बै हादोरनि हाजो हाला फैलाव हायेनाव मुगानि उनाव मुगा अनसुला माखासे राजा जोहोलावफ्रा बर' फिसाफोरखौ आखाइ मुथियाव लानानै सुखु गोजोनै फोथांनानै लाखिबोदों बै मुगायाव। नाथाय राजतन्त्रनि गादबनाय आरो नाख्रेबनायाव गोहो आरो उदांस्रिखौ फोरमायनानै लानांदों मोनसे समाव। दिनै भारत हादोरनि संबिजिरनि आखाइ मुथियाव बर' हारि जानानै थांनानै थानांगौ बेलायाव राजखान्थिनि सोलो बोलोआव नोरजिया खालामनाय जारिमिना सिन्थिनानै बोसोन होदों मोदै गारि बर'फोर नोंसोर गावखौ उदांस्रि खालामनानै ला। दिनै गाबोननि गेदेमा जोहोलाव सानसुमा दैदेनगिरि हारि अनसुला उदांस्रि लुबैसुला भारतसे बिजिरगिरि दिनै गाबोननि गेदेमा जोहोलाव सानसुमा दैदेनगिरि हारि अनसुला उदांस्रि लुबैसुला भारतसे बिजिरगिरि गाबनांबाय हारिया दुखु सैनांबाय जोबनायनि सिमां नुबाय लामा गोथेबाय खैफोद नुबाय थांनानै थानायखौ खोमसि नुबाय। दिनै भारत उदांस्रिनि 50 बोसोर बैसो 2100 जौथाइ मुगानि सोदोमस्रिनि जांख्लायाव जोंबो आगान होबाय। दावगाफु हारिजों रिजायनानै दिनै गाबोननि हारि दैदेनगिरि बरायनानै लाबोदों सोमावसारारि उदांस्रि दावहा। दुखु खैफोद खर' रुजुन होनानै मुस्रि खाव होदों राजा लामा लामा उदांस्रि दरखङाव जोंनो उदांस्रि नांगौ। नाथाय दिनै मानि नारा नाथा गुलिनि फिननाय गुलि जिउनि फिननाय जिउ थुंग्रिजों थुंग्रि सिबनाय अरखि गदाजों गदा सिबनाय अरखि बेरदेनाया सोरनाव खामलांदों नोंसोरनि नोजोराव गोग्लैदों दा? बे नारा नाथा दावहाया राजखान्थि गेलेनायनि उदांस्रि ना हारिखौ उदांस्रि खालामनायनि? गोमोर नांबाय खाफालनि सिन्दुरा सोरनिबा आइजोनि अनजालु फिसाया जिउ गोमाबाय दुखुथिया बिमानि सोरदि अन्थाइगिरि नुजाथिबावनो मोदैनि संसाराव सोरदि हगारबावनो दुखुनि मोदैखौ आसुखान्दा संसाराव। दिनै नोंसोर सोमावसारारि साफा साफा गोथार जोहोलाव लामा आन्दायनांनाय बर' हारिनि अननाय गोहो खौसे नागिरनानै बुहुमनि सोदोमस्रिनि सिथ्लायाव मोनथायनि दरजाखौ थुब्ला जोखावनानै उदांस्रिनि मुदायाव गाखोलांनायनि गोथौ सिमां। नाथाय दिनै मानि एनाय दिनै लामा आन्दायनाय बर' फिसाफ्रा नोंसोरनि खाथियाव आरज गाबदों खुलुमनाय जासिनानै फिननाय बिदों जोंनो थार असे लामाखौ दिन्थिनानै होदों जाय लामाया जोंनि आरो इयुन जोलै हान्जानिबो रैखा जागोन। नाथाय दिनै 2100 जौथाइनि लांगोनायावबो सुस्रांनानै होनो हायाखै। मानि थाखाय? गावखौ फोथांनाय ना हारिखौ फोथांनाय उदांस्रि बिग्रायारि सिमां सावगारिया सिमाङैनो लासै गोमोरलाङोब्ला गोरोन्थिया सोरनि जागोन? गेदेमा दैदेनगिरिनि ना दुलाराय बर' हारिनि? जों आरो सहाय हालिया खैनि बानायाव सानस्रि हालिया मुंख्लं खाम्फायाव बिरहोगोन माबोला उदांस्रिनि फिरफिला बुहुमनि बर'सा खौसे जा दाजासै एना एनि गुलाय गुजाय रोजाब रोजाब बयबो उदांस्रिनि अलखौ दाव बेदगाथाय फैनाय थांनाय खौसेनि बान्दोआव गसंनानै मुगानि दैदेननायाव खौसेनि
बान्दोआव गसंनानै मुगानि दै दैदेननायाव खौसेनि बान्दोआव गसंनानै मुगानि